जोंनि माखासे बर' समाजाव सासे सानैया मोजां मावनो थांब्लाबो गाज्रि जायो नालाय। दाखालि बावैसो माखासे इउटुबारफोरनिफ्राय आं खोनानो मोन्दों, एक्स एनडिएफबियालायनो खामानि गैला नामा, बिसोरो जानला मानला ड्राग्स हमथिंलाबायनाय बा बिदिनो सोरबा देहा फालांगि बेफोरखौ हमलाबायनाय, एनडिएफबि एक्स एनडिएफबिया माने जेबो खामानि गैला नामा न'आवहाय? स' बिदि खोथाखौ बाहायबाय थादों आरोना। नाथाय एक्स एनडिएफबिया जे मानि थाखाय दिनै सांग्रां जानानै ओंखारबोदों, नङा होनबा रायजोफोर? दिनै ड्राग्स जुवा, बिदिनो लोंनाय मुवा, फेनाय मुवा, दिनै उन्दै उन्दै गथ'फ्रा, दिनै 22 बोसोर, 20 बोसोर, 21 बोसोरनि गथ'आ, 16 17 बोसोरनि गथ'आ जुदि ड्राग्सआव जुदि बुंफबना थायोबा बिनि लाइफआ मा जागोन? स' बिनि लाइफआ मा जागोन? दिनै सिख्लासा गथ'फ्रा, दिनै स्टुडेन्ट, बिसोरो फरायनांगौसो, दिनै फरायालासिनो बिसोरो बिथांमोनहा मा खालामदों? गोजान गोजानाव थांनानै बेफार खालामहैदों। बेफार माने माखौ? दिनै देहा फालांगिरि माखासे लामायाव आगान सुरलांदों, नङा होनबा? स' बेनिखायनो एक्स एनडिएफबिया माब्लाबाबो जिरायनानै थाया आरो बर' समाजाव, बर' हारियाव माखासे जेंना बिदिनो जुदि थासारि जाबाय थायोबा मालाबाबो जेननायाव गैया। एक्स एनडिएफबिया टटेलि इनकुवारि जागोन, टटेलि इनकुवारि खालामगोन एक्स एनडिएफबिया। दिनै आउट अफ बिटिआरआव आं एक्स एनडिएफबि जानानै बर' रायजो राजानिसिम मोनसे मेसेज होदों। आउट अफ बिटिआरआवबो दिनै माखासे जोंनिया बर' अट'नमास काउन्सिल मोनफुंबाय। रोजा रोजा जोंनि बर' हारिनिफ्राय साबायखर बावबाय। स' मोजां थासारियाव फैनांगौ, मोजां लामायाव फैनांगौ। मानोना दिनै डिजिटेल मुगा, कम्पिउटार मुगा, नेटनि मुगा ना। स' बेनिखायनो आं बयखौबो रायजो राजाखौ अनुरद खालामहरो, आउट अफ बिटिआरआव बेफोर जेंनाया जाहाथे फैनाङाथों। जों बेखौ अनुरद खालामहरो, जों खावलायहरो, जाहाथे गुबुन गुबुन जायगायाव जुदि जादोंबा जाहाथे जोंनि बे आउट अफ बिटिआरआवहाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल मोनफुंनायनि एरियायावहाय जाहाथे बेफोरो जाना फैयाथों, जों बेखौसो अनुरद खालामहरो। स' दिनैनि दिनाव जों बहुद खोनाबोगासिनो दं, नुबाय दङ माखासे बिदिनो जेंनाखौहाय, उन्दै उन्दै गथ'फोरनि सायाव नोजोर लाखिनाया अकल एक्स एनडिएफबिनिल' नङा बा सोरबा एबसुनिल' नङा बा सोरबा बनसुनिल' नङा बा सोरबा एक्स बिएलटिनिल' नङा। माखासे जोंनि बर' रायजो राजा, बर' समाजनि रायजो राजाफ्राबो नोजोर होलायनांगौ। स' दिनै एक्स एनडिएफबियाल' बिथांमोनखौ हमदों। दिनै एक्स एनडिएफबिया माखासे बहुद फिल्माव एक्स एनडिएफबिखौल' तागिदार दाहोथों, एक्स एनडिएफबियाल' बे खामानिखौ मावा। मानो होनबा टटेलि बर' रायजोआनो बे खामानियाव बयबो हेल्प होनांगौ, जुगदान होनांगौ आरो मा।